बे समाव डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों बाखनायथाव खौरां लानानै फैदों। समाज सिबियारि जनेन बसुमतारीनि बाखनायथाव खामानि। गोजां बोथोर सफैनायजों लोगोसे खाहिबारि गामिनि जनेन बसुमतारीया गोरिब नखरनि सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होयो। समाज सिबियारि जनेन बसुमतारीया चिरां जिल्लानि 13 नं चिरां बियाबनि मोन 7 गामियाव सा 500 सुबुंफोरनो राननानै होयो। खाहिबारि, बाथाबारि, फुटियापारा, खासिबारि, जाम्बुगुरि, आदिबासि बाथाबारि आरो आदिबासि फुटियापारा गामियाव राननानै होयो। गावनि रां बाहायनानै जनेन बसुमतारीया सा 500 सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होयो।